आच्छा गिबियावनो दिनै नैबे महामाया स्नान घाट मन्दिरनि शक्ति यज्ञ अनुष्ठान बोसोरारि शक्ति यज्ञ अनुष्ठाननि जोबथा सानखालि आं नोंथांमोननि चेनेलखौ बरायना लाबाय। दा बयबो मिथिगौ जोंनि बे मन्दिरावहाय बोसोरफ्रामबो मागि पुर्णिमा तिथिखौ हमनानै शक्ति यज्ञ अनुष्ठान होनाय जायो। दिनैहाय बे शक्ति यज्ञ अनुष्ठानखौ जोबथा सान हिसाबै बाव खुंनाय जादों। थांनाय 22 तारिखनिफ्रायनो आरम्भ खालामनानै 22 फेब्रुवारिनिफ्राय 22, 23, 24 दिनै 24 तारिख दिनैहाय जोबथा सान। दा जों नुनो मोन्दों बेहाय गुबुन बोसोरनि बादिनो रायजो राजाफ्रा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों आरो बे जग्यथिलिखौ सुबुंनि अनजिमाजोंनो मोनसे दैबानानि महर लादों होननानै जों बुंनो हागोन। गुबुन बोसोरफ्रावबो बेबायदिनो जोङो मन्दिर दैदेन आफादनिफ्राय आरो बिनिफ्राय जग्य खुंग्रा आफादनिफ्राय रायजो राजानि खाथियाव थांनानै रिकुवेस्ट खालामहैयो आरो बिथांमोनहा जोंनि खावलायनाय बादिनो बयबो जोंखौ मदद आरो हेफाजाब खालामो। जों आसा खालामदों बे मन्दिरनि गेजेरजों बाहाय जिहेतु बिभिन्न जाति गोष्ठीनि नुजाथिफैनायजों मोनसे खौसेथिनि दौलें बाहाय सोमजियो। बयबो खौसेथिनि दौलेंजों बोनजायो होननानै जों मिथिनो हायो। आरो बे मन्दिरखौ जाय फसंदोंमोन अमरेन्द्र बरदलैदेव बिथांनि जेनाखि गुबै थांखिमोन बे गुबै थांखियानो जाहैदोंमोन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन थासारि आरो खौसेथि लाबोनाय। बेखौनो जोङो बिथांनि जेनाखि सान्थौ बे सान्थौखौ सिगाङाव दोननानै दासिमबो एखे रोखोमनि परम्पराजों बे शक्ति यज्ञ अनुष्ठानखौ खुंफुंनाय जायो। जों मिथिगौ जे शान्ति नङाबा मोनसे समाज मोनसे जायगा मोनसे हादोर बेयो माब्लाबाबो जौगानो हाया। दा बेवहाय जाहाथे सुबुंफोरनि साननायाव गोथार गोसो सोमजिनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव जाहाथे अनलायनाय बिदा फंबायनि सोमोन्दो सोमजियो बेखौ जोंबो कामना खालामो। आरो बे कामना खालामनायजों लोगोसेनो बोसोरफ्रामबो जोङो बे शक्ति यज्ञ अनुष्ठानखौ खुंनाय जायो। देग्लायहाय सुबुंनि अनजिमाया थांनाय साननै सिगां बारा जायाखै, बोथोराबो गाज्रिमोन। अबयसे दिनैहाय जों जेरखम नुनो मोन्दों लोब रायजो राजाफ्रा फैनानै बाहाय बाहागो लाफैदों। आरो गाहायावहाय जोंनि बे मन्दिरनिनो माखासे हा बाहागो दङ बेवहाय मोनसे फिसा मेला खुंनाय जादों। मेलानि जेनाखि नुथाय बे नुथायाबो एसे साबजाथाव जादों। दा ओंखायनो देग्लायनि परिबेसा सम्पुर्ण भाबै जोङो गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हादों होननानै साननाय जायो। आरो आसा खालामो गुबुन बोसोरावबो फैगोन समफ्राव रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब होनानै थुलुंगा होगोन आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे बिदा फंबायनि सोमोन्दो लाबोनायखौ जों नुनो मोनगोन आरो आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। बाव मा हारिनि होननानै सोङोबाथ' हारिखौ साननानै बुंजोबनो हानाय नङा। मेइनलि जोंनि बे बग्रिबारि बिलासिपारा गौरीपुरनिफ्राय आदिकुरि धुबुरी आरो बाहेरानि बेंगल थेंगलनिफ्रायबो फैयो। मेइनलि नैबे जायगाया जिहेतु जोंनि बिटिसि एलेकानि सिङाव गोग्लैनाय जायगा बेवहाय जोंनि बर' मानसिफोरजों लोगोसे गोबां हारिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैयो। मेइनलि बेवहाय राजबंशिफ्राबो गोबां अनजिमानि दङ। राजबंशी फंबाय बिदा फंबाय बिथांमोनहाबो मोजां बाहागो लायो। बेनिफ्राय साख्ला साख्लि माखासे जोंनि परबजराव राभाफोरनि नुथायखौ जों मिथिगौ बयबो बिथांमोनहाबो फैयो। आरो बेवहाय दङ बाङालि गोष्ठीनि माखासे गोबां सुबुं अनजिमा बिथांमोनहाबो गोख्रोङैनो बाहागो लायो। माखासे बेबसायी गोष्ठीनि मानसि मारवाड़ी बिथांमोनहाबो जोंखौ मदद होयो। दा बिथांमोननि हेफाजाबावनो सानसेनि जेनाखि रायजो राजाखौ जाहोनायनि बेबस्था बे बेबस्थाखौ जों मोननो हादोंमोन। दा बिदिनो जाथिनि हिसाबखौ जों होनो हानाय नङा। बाव बाङालि मारवाड़ी बिहारी नेपाली बर' गासिबो हारिनि मानसियानो बाहागो लाफैयो। खारन बेवहाय जातिनि खुनु फाराग गैया। जातिनि फाराग गैयाजासे बे अनुष्ठानखौ खुंनाय जायो। जोङो बेवहाय बयबो ज' जिरायनानै जादों बा ज' जिरायनानै जाहोदों। ज' जिरायनानै जों खामानिफोरखौ मावदों। ज' जानानै जग्यखौ होदों। बे फालरफोरा
जोंहा मोनसे परम्परा गोदोनिफ्रायनो बेवहाय लाखिबोनाय जादों आरो बे परम्परा सोलिगासिनो दं। औ नंगौ जोंनि परबतजरायाव मोदाय दावदैनि जेनाखि स्थानफोर बुंनो थाङोबा गोबां दंथारो। जोंनि नैबे बिमा महामायानि स्नान घाट मन्दिर होनना बुङोब्ला जोङो गोदोनिफ्राय मिथिगौ नैबे दैसा थिफखाय दैसा सेराव बे मन्दिरखौ लुफुंनाय जादों थांनाय 1993 मायथाइयाव आरो बेखौ लुफुंनाय जादों अमरेन्द्र बरदलैदेवनि दैदेननायाव। दा रायजो राजाफोरनि गेजेराव गोदोनिफ्रायनो मोनसे बाथ्रा सोलिबोनाय दंमोन बिमा दुगैग्रा गाथोन होननानै। बिमा दुगैग्रा गाथोन होननानै बयबो मिथिगौ। जोंनि मानसिफ्रा बेवहाय बै अमा होफैयो हाग्रा हिसाबै आरो बेहायनो बे गाथोना दं हिसाबै बयबो गोथार जायगा होननानै बावनो फुजा खालामनानै मैहुराव आगान सुरलाङोमोन आरो मा। दा बेबायदि जायोमोन बे जायगायाव। बेनिफ्राय मिथिंगा होनना बुङोबाथ' जोङो मिथिगौ बयबो बिफां लाइफां दैमा दैसा बिलो बायदिसिनाजों बुंफबनाय। जोंनि बे खाथियावनो दङ बिमा महामायानि गोजाम जेरैखि मन्दिर गिबि मन्दिर होनना बुंगोन बेखौ गोजाम मन्दिर आरो ओरैहाय दङ पसिसात कालिबारि बेबो दङ मोनसे। जोंनि हाग्रा गेजेरावथ' गोबां दङ जेरै सिलबान दङ आरो हौरैहाय माबानि मा होनो दलंजरानि मन्दिर दङ आरो बिनिफ्राय हरैहाय हाथिखेला दङ। बेफोरबायदि गोबां मोदाय दावदैनि माने जिरायग्रा एबा गिदिंग्रा थिलि दङ होननानै जों बयबो मिथिगौ। दा बिनि मादाव नैबे परबतजरानि मुंदांखा मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमारजेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।